Grum grum ta ta gum ta ta gum. Harsawan horakai. बेबो थाइगिर बेयो नारें बेयो मेवा बेबो मेवा बे बानलु ओमफ्राय बियो नारें काजि हाय लोगोफोर खुलुमबाय गिबियावनो लोगोसे आंनि दोनस्रि फुंखा इउटिउब चेनेलाव नोंथांमोन बयखौबो बरायनानै लाग्रोनाय जाबाय ओमफ्राय दिनै आङो मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय दिनै जोंहा माइ हाजेनबाय आरो आं दाखालि माइनाव लांफैबाय नालाय बेनिखायनो माइखौ हाबाय जोंहा नङाबा माइनाव लांफाय सिगाङावहाय हाथ'वाखैमोनदो ओमफ्राय दा मेसिनजों हादों आरो जोंहा माबानि मानिमले लाइलांपारानि सानै ओमफ्रायथ' इसोरो गोजाननिबो जाहैबाय नालाय इसोरनो खाम लाबोदों आरो ओमफ्रायथ' दिनै मंगलबारसो जेबो गैया इसोर जेबोथ' जाखाया मिरामिस खाम लाना फैदों आरो बेफोरखौनो एसे भिडिअ बानायनो नागिरदों आङो बिनि अनगायैबो जोंहानि न'आवहाय दिनै बिराद फिसा खामानि सोलिबोबाय ओमफ्राय बेफोर फिसा खामानिखौबो देखायगोन आरो इदिनो आरोना दिनैनि दिनाव मा जाबाय थायो बेखौनो देखायगोन आंनालाय ब्लगा बिदिनोसै ओमफ्रायो दाखालि आङो माइनाव लांफैनायावहाय कमेन्टआव गोबाङानो बुंहरदों माबा मा होनो आं गुफुर लानानै फैदोना आर'नाइ फालि लानांगौमोन मानांगौमोन होननानै बुंहरदों अबयसे नोंगौ आर'नाइ लानांगौमोन लानायालाय नाथायबा आङो बोसोरे बिदिनो लांफैखायोखा आइयाबो बिदिनो फालि गुफुर लानानै लायनो थोनो नालाय बेखायनो आइया जेरैबायदि थिनबाय बेबायदिनो लांफैबाय आरो आं बुंखादोंना गासिनिबो नेम निथिया एखे नङा होननानै बे नेमफोरा इसोर बानायनाय नङा नालाय मानसि बानायनायसो नेम बिनिखायनो गासैनियाबो आलदा जायो आरोना ओमफ्राय दा बे माइनाव लांफैनायावहाय रायज्लायनो मोना सोरनाबा रायज्लायनो मोनो बेफोर नेमाबो गासैबो मानसि बानायनाय बिनिखायनो गासैनाबो आलदा आरो ओमफ्राय सोरबा कमेन्टआव बिदिनो फिसा बुंहरनायखौ आं नुदों होनबाबो जेबो नङा आं बुंबाबो जेबो मोना आरो माने आं नेमानो बेलेग खाबा आरोना माथो बुंनो आरो ओमफ्राय ओमफ्राय माइ हाग्राफोरा दाबो फैथ'वाखै माइ हाग्राफोरा फैबाथाय ओंखामखौ खुरनानै होनोसै मा ओंख्रि नोंथांमोननोबो देखायनो ओंख्रियाथ' दालि ओमफ्राय लाब्रा दङ आलु सयाबिन बाथोनबो दङ बिलाथि बाथोन ओमफ्राय लेस्रा फ्राय नारें काजि बेखिनियानो आरोना सिम्पोल दुब्लिफोराव जिखि जाया मैगंजोंबाबो खामखहाबखायोना आरो दिनै मंगलबार नङाबालाय बिसोरो नाफोर जाबाय बायलाय ना मोनजागौमोन जोंहानावथ' बेदरबो मोनजाखाया नालाय नाफोर मोनजागौमोन आरो आं दाखालि बेयाव माइनाव बावनायाव होलाय मा जाखो खोबलाबाय नायनो आं दंना गैला आंनियाव माइनाव बावदोंमोन गैलालै बोखारबाय खोमा बोखारखो इलाय आं बावनाया दाखालि फबनासो दोनजादों फबना दोनसै फायनो खालामनोसै दा हागोन ना इखो फायनो लांनो होदोंमोन आरो बाजै हटेल
जाबायलै जोङो दुब्लियाव खामहोनानै फैबाय ओमफ्रायो बासनाबोथ' मेरला ओंखारबाय दायो दसे जिरायनानै लानोसै ओमफ्राय दा उनावहायसो सुनोसै मेंबाय दुब्लियाव थांनानै थाथ'सै मनाहैनो आं माइ हानाय नङा न' आं माइ हानाय न' माइ हानो रोंबाय न' आङो न' मेसिनजोंलाय आरो दे आं मोसानि नों खाम दाम मेथाइ खन दे मेथाइ खन दे मोनसे बांगाल हौवानो हराखै बर' हौवानोसो रायजो जानोसो हरदों एफोर हरदों मेथाइ खनगोन आं मोसा ट्रेडिसनेल खन दुब्लियाव थांना फैनानै एसे एन्जय खालामबाय गाज्रि मोननो नाङा लोगोफोर जालायबाय बिसोरनालाय गोदाव सोराव मा बागुरुम्बा जालाबायखो होननानै साननो नाङा न' नोंथां जोङो बिदिनो खालामखाबाय थायो नाथाय बेफोरखौ बारा भिडिअ लाबोनाय जायामोन आरोना ओमफ्राय दिनै एसे भिडिअ लाबोनाय जाबाय नै जोंहा दिनै थाइगिर हाननो नागिरदों आइलाय थाइगिरा मेल्ला दङ दंनायालाय दा मोनागोन ना मोनहैयासैथाय फैसा बेनो गुड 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 निथि नाहर ओरै खालाम थाइसे मोनबाय न' दा खाना लांजोबबाबो जारला जागोन ना आं नारें जुमब्रा लाबोदोंमोनहाय खाजि जानो खेबसे खेबसे जानांगौ बेफोरखौहाय नै थाइगिरा बिथिंजाय ओरैबायदि ख्रि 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 थायनानै दङ नाथायबा जोङो बैथिसे एकदम नायलागासिनो होखाजोबदों मथ' खेबसेयावनो ज्रावा ज्राव मेल्ला अबे थाइसेखौ जाजेननो नोङो हा थाइगिरा टुक्रा टुक्रि थाइगिर बायदि जाबाय खोमा मा जानो नोंसोर मा जानो लाफाया बेरहांबाय माथो लाफाया बेरहांबाय ओमफ्राय दाखालि बावहाय आङो मोसौ फिसा जादों जादों होननानै नायबाय थानाया गैया जायाखैमोन ओमफ्राय मैया जाबाय आरोना मोसौआ नै बे मासेया बे फुलानाया समान समान मानै जाबाय ओमफ्राय दायो जोङो जोंहाबो न'आवहाय खोमा दंफां जाबसे दंमोन आरो फांनैसो ओमफ्राय बियो खोमा बिबार बारदोंना बाराखै नायहैनो नागिरदों आन्दासावथ' बारदो बायदि मोनदों थांनाय बोसोरावबो माहाय खानानै मोनजादों नालाय बिनिखायनो देग्लायबो नायहैनो नागिरदों आरो ओमफ्राय बारदोबाथाय जोङो खानानै लाबोनोसै नै नैहाय अनजिलानि गय बारिया आयौ मासे गिदिर मासे माहाजोन बे अनजिला आयु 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 गय बारि गिदिरबानो माहाजोन जायोनो सोरबा गय बारिया गिदिर जानानै मा जानो दे न' लोगोफोर फिथाइबोथ' थायनो नांगोन ना फिथाइ गैयाबाथ' गयल' आन्था थानानै लाब गैया साय जाहानि खोमायालाय मानो बिदि
नै बेयाव मोनसे खोमायानो साइज गैया जाहाना बोरैबा ओमफ्राय एकला बिराबो बाराखै नामा देग्लाय बारदों ओमफ्राय नै बेयाव मोनसे खोमा बिबारानो मानो बेबायदिथाय जाहाना ना बारस्राबाय दां बारस्राबाय न' नंमारगौ माय सिगाङावनो खानो नांगौमोन बासि बासि खाना लांसै दाननानै ओरै नो आं माबा एकला बिरखौ नांहैनि बाजोना बाराखै नै बैयो एकला बिर दंफां बेबो खोमा बिबार बादिनो बिराद माबा आरोना जानो गोथावनो अनला संबा जि गोथाव जाखायो ओमफ्राय बेफोर गासिबो एकला बिर बे फिसा फिसाफोरा बिराद माबा ओंखारना फुलि ओंखारना ओमफ्राय बेखौबो र' साननैसोनि उनावहाय जानोसै नै जोंहानाव मा आसार दं एसे नायनानै ला आसार फाननो नागिरदों जोंहा सोरबाफोर बायनोबा बायनानै लांफै पेकेट खालामनानै फानगोन आरोना नै बियो बानलु आसार बियो जलफै आसार बियो नारें आसार बेयो थाइजौ ओमफ्राय बियो थाइगिर बेबो थाइगिर बियो नारें बियो मेवा बेबो मेवा बे बानलु ओमफ्राय बियो नारें काजि आसार मेरला आसार दङ जोंहानाव सोरबाफोर लांफै बायनोबा ओमफ्राय आरो बानायबावगासिनोसो नै बिथिंजाय थाइगिर आसार थाइगिरानो मेरला होनदों थाइगिरा अर्डार हरदों आरो ना थाइगिरखौ भैयामसेयाव बेसेसो मोनगोनथाय 1000सो मोननो हागौ ना मानसि मा खालामदो हा मबाइल नायदो मा नुदो मबाइलाव हा मा मावजि नुदों आरो थिनहरलाय खेबसे आरो मानो उन्दुदो इयावलाय उन्दुनो अहायासे थां उन्दुहैफिन होमबालाय थां नै नारें जुम्ब्रा भाजा जालायनोसै जोंहा एकदम गोथाव जि गोथाव नुखादों मा बियो बे मानसि मा बिलाय पार्सेलसो दां पिजासो ब सोर लाबोदों बाबा ओरै खेवलाय नायनि दैयाव दोनना खेवब्रा हेपि बार्थडे टु हिमानसि हरो माथो बार नोंनि नामानो गैया हिमानसिनियानो गैया माथो पिजासो आंलाय हिमानसिनि बार्थडे केकसो साननाय हिमानसि नोंनि बार्थडे केकसो साननाय आं बार्थडेया अंकुलानि दङ देलाय जाना नायलाय माबायदि ओइथि थांनानै साखिना नायलाय देलाय थांलाय जादोलाय बोखानानै जाब्रा बोखागोन जागोन दे ओमफ्राय जाना नायदो
Madi. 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 Tasty. Erek. Erek kelam erek.